हरखाब मैदेरजों गाग्लोबजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जाथायखौ आं मोजाङै फोरमायनो थांगासिनो दङ नोंथांमोननि सिगाङाव। तो बेनि सिगांनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेफोरबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब आरो नोंथाङा बे नायबाय थानाय भिडिअखौ लाइक होनानै फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो। भिडिअखौ फुलनायजोब बेनि उनाव कमेन्ट खालामनो दाबाव। स' फैदो दानिया मैदेरजों गाग्लोबजानानै माबायदि सासे सुबुङा जिउ खहा जानो गोनां जाखो बिनि जाथायखौ जों आबुङै मिथिनानै लादोनि। बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ फुल थामहिनबा जोबजासिम स्किप खालामालासिनो नायजोबब्लानो जाबाय। गामिखौ गणेशगुरि होनो, एरिया ओरैनो जोंना भांग्रिकुसि। ओमफ्राय बे बुथारजानाय सुबुंनि नामा नलेन बर'। फुंनि 4:30 बाजियाव तारमाने दांग्रि लांनो होनना फैदोंमोन। दांग्रि एसे दङ बेखौ रोगाथारनो होननानै फैदोंमोन। नै फुङाव हालेवगौमोन आरो रोगाखांनानै थिग बेफोरबायदि समाव मैदेरा हाबना दंफैयोमोन। बेखौ थाल गैयामोन गथ'आ। ओमफ्राय होसोबोनानै बेखौ गाख्रुबलांबाय आरो बुथारलांबाय। 46 बा 45 ओरैहाय जानांगौ अनुमान, आंनि अनुमानाव। आबादजोंनो बे आबाद मावनानै थायो। आबाद मावनानैनो गथ'फोरखौ फरायबाय थादों। गथ' 3 दङ, फिसाजो 2, फिसाला 1। न'खरनि अबस्थाया कठिन, माने बिदिनो आरो आंखाल अभाबा बारा, बेनिखायनो बायदिसिना खेथि मावनांगौ जायो। आथुर मैदेरा मासेल'मोन। फैबायानो थायो। बेयो थांनाय बारावबो बुथारलांदो सासे हिनजाव मानसि। ओमफ्राय नै बे बारावबो बे टाइमावनो बुथारबावबाय। बे अख्रा खाथार बे मैदेरा। न' बां सेफायो, गामि गामि हाबहैयो, न'खर न'खर दांग्रि जाबना दोननायफोरखौ जाहोयो। बेफोरबायदि अयनाय खालामगासिनो दं आरो उपद्रब। जाथाया बेसेबां समाव जादों? जाथाया मथा-मथि 4:30 बाजि जानो फुङाव। टाइमखौ रावबो हथि होनो हायाखै, थेवबाबो एकदम सोरांनाय लोगो लोगो नालाय 4:30 बाजि जादों। एकदम खोमसि रोमोम उथिदोबो, दांग्रिखौ लांनानै हालेवगौमोन तारमाने। बेयावनो बिदि जाहैबाय आरो घटनाया। सरकारनिसिम आं बेखौनो खावलायो जे जिखिनि हाथि हाबफैयो बेफोरखौ बिथांमोना बे होबथानायनि बेब'स्थाखौ लाथो। आरो दा बे नलेन बर'खौ जितु बुथारलांबाय बेखौ पस्टमर्टम खालामनानै सरकार लेभेलनिफ्राय माबाफोर न'खराव एसे अनुदान हरथोसो, बेखौ जों रायजोफोरनिफ्राय आखा खालामो आरो। फैदो जोंनाव दा मेजिस्ट्रेट मोनफैथ'वाखैनो, बिथाङा मोनफैबा जों बोखांना हरसिगोन तारमाने पस्टमर्टमनि थाखाय। আজি ৰাতিপুৱা প্ৰায় 5টামান বজাত তেওঁ ধান খেতি চপাবলৈ গৈ আছিল। হঠাৎ পিছফালৰ পৰা হাতী আহি সি পলাবলৈ চেষ্টা কৰিছিল, যদিও হাতীয়ে গছকি মৃত্যু ঘটায় শ্ৰী নলেন বড়ো নামৰ ব্যক্তিগৰাকী। তেওঁৰ 46 বছৰ হয়। এই গাঁওখনৰ নাম হ'ল ভাংগ্ৰিকুছি, দুৰ্গাপুৰ। যোৱা বছৰো এটা মহিলা মানুহজনীক হাতীয়ে গছকি মৃত্যু ঘটাইছিল। মানে তেখেতসকলৰ লগত নিৰন্তৰ যোগাযোগ কৰি থকা হৈছে আৰু তেখেতসকলেও মাজে সময়ে বিভিন্ন জায়গাত পেট্ৰলিং যোৱাৰ কাৰণে হয়তো গোটেইখিনি এৰিয়া কাভাৰেজ কৰিব নোৱাৰে। ইয়াৰ পৰা তামুলপুৰলৈকে তেখেতসকলে যায়। মই কেতিয়াবা কওঁ আমাৰ ফালেও হাতীৰ উপদ্ৰৱ হৈ আছে, আপোনালোকৰ মানুহবিলাক পঠাব লাগে বুলি কওঁতে ৰেঞ্জাৰ ছাৰে মোক তেনেধৰণে দিয়ে। আমাৰ মানুহবিলাক খুব কম থকাৰ কাৰণে, ষ্টাফবিলাক কম থকাৰ কাৰণে বিভিন্ন জায়গাত যোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে কৰিছে। আৰু আজিও এইখিনি গাঁৱত আমি সুৰক্ষাৰ কাৰণে মই ৰেঞ্জাৰ ছাৰ আহিলে মই তেখেতক এই বিষয়ে অৱগত কৰাম।